खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय 6 नं बाथाबारि गामियाव हाग्रानि मासे बुन्दि मैदेर गोथै बोखांदों। बाथाबारि गामियारिफोरा गोथै मैदेरखौ नुखांनायनि उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरो आरो मैदेर थैनाय थावनियाव हाग्रा बिफाना दावबायो आरो गोथै मैदेरखौ देहा आनजाद खालामो। मैदेरनि बैसोखौ खमैबो 5 बोसोर बैसोनि जागोन होनना हाग्रा बिफाननिफ्राय मिथिहोदों। जाग्रा आदाराव बिस जाहोनायनि जाउनाव थैदों होनना हाग्रा बिफाननिफ्राय सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय रिपु रिजार्भ हाग्रायाव हाग्रा आरो दंफां लाइफां जोबस्रांनायनि जाउनाव गामि ओनसोलाव जाग्रा आदार नागिरबोना थैफैनो गोनां जादों होननाबो हाग्रा बिफाना बुंथिबावो। थांनाय मोनायाव बिटिआरनि सदर सहर क'क्राझार नोगोराव सिखाव खावनाय जाथाया जालाङो। क'क्राझार सहरनि तितागुरि भबानिपुराव थानाय NRL पेट्रल पाम्पनिफ्राय साबा दुथांफोरा गंनै बाइकजों हेलमेट गानना फैनानै पिस्तल थुथाबनानै मोनाबिलि 6 रिंगा 45 मिनिट समाव 2 लाख रां लुथिना लांदों। साब्रैनि आखायाव पिस्तल लानाय आरो हेलमेट गानजोबनायमोन। मेनेजारनि रुमनिफ्राय पिस्तल थुथाबनानै सिख'नानै लानानै थाङो 2 लाखनिबो बांसिन रां। मेनेजार आरो खामानि मावग्राफोरा नारा-नाथा हमनो नाजादोंमोनब्लाबो हमथानो हायाखै। मेनेजारा नारा-नाथा जानायाव गोग्लैनानै दुखु मोनो। आसामनि सनितपुर जिल्लायाव इभिक्सन। दिनै आसामनि सनितपुर जिल्लानि बुरहासापारि ओनसोलाव 6000 बिगा हायाव आयेन बेरेखा हा दखल खालामना न' लुना थानायखौ बुलडजार सालायना होस्रांदों। गोबां बिगा हायाव आयेन बेरेखा न' लुना थानायजों लोगोसे गोबां आबाद मावनाय फोथारफोरखौ JCPजों सिलिंखार खालामो। मख'नो गोनांदि इभिक्सन खालामनायनि सिगां बे ओनसोलाव नटिस हरखानाय जादोंमोन आरो नटिस हरनायनि उनाव गोबां नखरा न' बां गारनाबो खारखादों। गोबां बुलडजार JCPफोरखौ इभिक्सन खालामनो थाखाय दिनै बे जायगायाव लाबोनाय जादों। क'क्राझार सहरनि तितागुरि भबानिपुराव थानाय NRL पेट्रल पाम्पनिफ्राय रां लुथिनाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिजाथाइ। बे जाथायखौ दुखुनांथाव जाथाय होनना फोरमायनायजों लोगोसे जायफोर दुथांफोरा बेफोर हाबायाव आखाइ होदों बिथांमोनखौ गोजानाव थानो थाखाय खावलायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि नंखाय हाथियार होनानै हितेश बसुमतारी आरो दावराव देख्रेब नार्जारिखौ हमदों होननाय खोथाखौ हाग्रामा महिलारियासो फोरमान खालामनांगोन। बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया मानोना बे केसजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। राजखान्थिनि मुङाव बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबोदों। थांनाय 17 बोसोराव जि समाव जों पावाराव गैयामोन सोमावसारदोंमोन बै समावबो जोंखौ गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेजों मा लाब जाखो? जेबोथ' लाब जायाखै। आरो दिनैबो नंखाय बाथ्रा बुंनानै माबा मोनसे खालामगोन सानदोंबा बेजों जेबो जानाय नङा होनना समाजाव गोजोन थासारि लाबोनांगौखौ बिथांमोना जेबो नाजायासै। हाथियार फ्रि खालामनांगौखौ बिथांमोना नाजायासै होनना प्रमद बर' बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।